खन्थाइनि मुं मिनिनाय। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। जेब्ला नों थांदों आंनि जिउनिफ्राय, बे समनिफ्राय दरजि दरजि मोनग्रा जाबाय। मिनिनायखौथ' बावबायसो, बे समनि बायदि मिनि खुसि गैला आंहा बे जिउआव। नोंसो दुखु थाबाबो आंखौ मिनिहोयोमोन। दाथ' रावबो मिनिहोग्रा गैला, नोंबायदि रावबो गैला। आंनि दानि मिनिनाया नंखायसो, आंनि मिनिनाया मिनिफ्लानायसो। सिगांनि बायदिथ' थाफिननो आंहा गोहो गैला, थेवबो थागोन आं बिदिनो। अब्लाबो सिगांनि बायदि जाफिननो हाला। आं सिगां बायदि मिनिनाय रंजानाय बेफोरबायदि गोजोन गैला आंहा बे जिउआव। नों थांनायनिफ्राय गोजोननाय गैला। नों थांखांनायनि उनाव आं माब्रै थादों आंसो मिथिसिगोन, रावबो मिथिनाय नङा। दुखु गैयै बायदि थादों आं, मिनिफ्लादों आं, रावबो मिथियै बायदि नोंनि खोथा बुंबाय। आं नोंखौ सैयै बायदि खालामफ्लांदों आं मानसिफोरनि सिगां, गोसोआव नांनाय बायदि थादों। नाथाय आंनि गोसोआसो मिथिगौ, मिनिनायखौल' बाद होदो। आं बावगारबाय मिनिनायखौ, मिनिनो रोंलिया। आं दुखु दुखु थाग्रा जाबाय, हारसिं हारसिं सिरि थासै। सिगां समाव बिराद मिनियोमोन, दाथ' मिनिनायानो गैला आंनाव, आरो मिनिनोनो रोंगोना रोंला। आं मिथिला, आंनाव रंजानाय मिनिनाय गैला। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।